हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन प्रधान मंत्री फसल बीमा योजना PMFBY। प्रधान मंत्री फसल बीमा योजनाया जाबाय मोनसे एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय नोंथांमोनहा इन्सुरेन्सनि अफार मोननाय जायो एबा इन्सुरेन्सनि सुबिदा दङ। बेवहाय नोंथांमोनहा जायफोर आबादारि एबा फिसा फिसौ आबाद मावग्रा नोंथांमोनहाबो बेवहाय सिजन लानानै सिजननि मोनसे इन्सुरेन्स नोंथांमोना खहा जायोब्ला मोननो हानाय जायो। आं बिनि भिडिअ नोंथांमोननो अलरेडि लाबोखाबाय सिगाङावबो। नोंथांमोना बेनि गेजेरजोंबो एसे मिथिनानै मोनगोन। नाथाय दा बिग आपडेट एबा गुड निउस नोंथांमोननि थाखाय जायफोर नोंथांमोनहा आबादनि माबा मोनसे खहाफोर जादोंब्ला दायो सुबिदा होदों। बे मावख'आरि मोनसे वेबसाइटनि सिङाव नोंथांमोना अफिसियेल साइटआव थांनानै नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन। दा नोंथांमोना 31 डिसेम्बरनि सिगां एबा 31 डिसेम्बरसिमाव नोंथांमोना बे अनलाइन एप्लाइखौ खालामनानै लानो हानाय सुबिदा दं एबा बिनि पर्टेलखौ बेखेवनानै होनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोननो थाबैनो मोननो थाखाय नोंथांमोना बे अनलाइनखौ खालामनानै ला। दायो आं नोंथांमोननो बे मोनसे अफिसियेल साइटआव दंबायखायो। नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव हाबनोब्ला गोजौआव नोंथांमोना PMFBY.gov.in बेबादि मोनसे सार्च खालाम आरोना, टाइप खालामनानै नोंथांमोना जायखिजाया क्रोम ब्राउजार बा गुगोलफ्राव खालामनानै नोंथांमोना सार्च खालामबानो बे अफिसियेल साइटनि सिङाव हाबफैगोन। दा अलरेडि नायदो नोंथांमोना, दायो आं बेवहाय दंफैखायो। नोंथांमोना जुदि बेखौ एप्लाइ खालामनो सानदोंब्ला बिनि डकुमेन्ट्सफोरा जाहैबाय, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मबाइल नाम्बार, बेजों लोगोसे आधार कार्ड नांगोन, बेनिफ्राय बेंक एकाउन्ट एबा पासबुक नांगोन आरो नोंथांमोना एकाउन्ट होनांगोन। एकाउन्टजों आधार कार्डआ लिंक जानांगोन आरो लिंक जायोब्लासो नोंथांमोननि पेमेन्टफोरा क्लियार जागोन। अब्ला नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया आरोना। दायो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो बेखौ खौरां होनाय जादों एबा नोंथांमोननो मिथिहोनाय जादों जे जाहाथे बयबो मोजाङै मोनफुंनो हायो एबा मोनथिनो हानाय जायो बेफोरबायदि माखासे मोजां खौरांफोरखौ। दायो बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम फिसा रिकुवेस्ट खालामबाय, नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम आरो सापर्टिं कमेन्ट खालाम, जाहाथे आंबो नोंथांमोननो बेफोरबायदि इनफरमेसन भिडिअ लाबोनो बोलो मोननाय जायो। नोंथांमोना CSC अफिसाव थांनानै बेखौ अनलाइन खालाम आरोना। बेवहाय नुनो मोनदों लगइन, बे लगइन अपसनाव बिथांमोना थुनानै मा खालामगोन, बेखौ नोंथांमोननि गोनांथिखौ लानानै बिथांमोना अनलाइन खालामनानै होनाय जागोन। आबुं खौरांखौ मोननो थाखाय आं नोंथांमोननो सुबिदा बायदि मोनसे टल फ्रि नाम्बार होगोन नोंथांमोननो डिसप्लेयाव। नोंथांमोना बेनि गेजेरजों बे हेल्पलाइन नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना सोंहरनानै लानो हागोन आरो नांगौ बादि नोंथांमोना बुजिनानै लानो हानाय जागोन। दायो जोङो बेनि इन्सुरेन्सफोरखौ जों माबायदि मोनो होननानै बुंबा, बेनि इन्सुरेन्स क्लेमा जाहैबाय, जोङो राबि सिजन आरो खारिफ सिजन दङ, दैज्लां सिजन आरो मेसें सिजन बेबायदि आरोना। नोंथांमोना मेसेङाव मेसेंनि क्लेम खालामनानै मोननो हागोन, दैज्लाङाव दैज्लांनि क्लेम खालामनानै नोंथांमोना नोंथांमोननि खहानि क्षतिपुरनखौ मोननो हानाय जायो। दायो जोङो बेवहायबो जों नायनो हायो इन्सुरेन्स प्रिमियाम केलकुलेटरखौ जों बाहाय जों नायनो हायो। नायब्ला जों बुजिनानै मोनगोन एसेब्लाबो बेवहाय माबायदि अपसन्सफोर दङ आरो बेनि गेजेरजों जों माबायदि बिनि क्लेमफ्रा, इन्सुरेन्स क्लेमफ्रा माबायदि, जों बेखौ मिथिनानै लानो हायो। बेवहाय नोंथांमोना सिजनखौ सेलेक्ट खालामदो। बेहाय राबि आरो खारिफ दं आरोना। बेहाय राबिया जाहैबाय मेसें, खारिफआ जाहैबाय दैज्लां आरोना। बेहाय जोङो मेसें नालाय राबिखौ होबाय, बिनिफ्राय स्टेट सेलेक्ट खालामनांगोन नोंथाङा। इयारखौ गिबि सेलेक्ट खालामग्रोदो, बिनिफ्राय स्टेट सेलेक्ट खालामदो। एखमबा बेबायदिनो जायो, बे वेबसाइटआव माने थाब सापर्ट जानो नागिरा। बेनिफ्राय स्केम, नोंथांमोना बेखौ प्रधान मंत्री फसल बीमा योजना बाव क्लिक खालामदो। बेनिफ्राय क्रप्स, मा क्रप्स मावगोन बेखौ आरोना, बेखौ होदो, सेलेक्ट खालामदो। बेहाय स्टेट बे जाफैग्रोनांगोन आसाम। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट, नोंथांनि गोनांथि बायदि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय क्रप्स, नोंथांनि खामानि मावनाय आरोना। मास्टार्ड, जेनेबा राबि सिजनाव जों मा मावो नोंथांनि क्रप्सखौ नायनानै सेलेक्ट खालामदो। बेवहाय हानि बिबां आरोना, नोंथाङा बेहाय हानि बिबांखौ होदो। बेहाय एरिया इन हेक्टर हिसाबै नोंथाङा बेहाय होदो। 2 हेक्टर होबाय आं जेनेबा। बेनिफ्राय बियो लेन्डस्केप साइडआव मोजां डिटेल्स फैया दे, बेखौ आङो पर्ट्रेट साइड खालामसै। दायो बेबायदि जाबायना। बेनिफ्राय जोङो बेहाय केलकुलेट, बेहाय जों क्लिक खालामनानै होनोसै। बेहाय नायदो जोङो माबायदि बेहाय बेनिफिट मोननाय जायो। बिगायाव जों 9000 खरै मोननो हायो लोगोफोर। सिगांनि क्लेमा बेबायदिमोन। दायो जोङो जास्ट बेफोरबायदि जों नायनो हानाय जायो आरोना। बेवहाय 2 हेक्टरनि गेजेरजों जों बेहाय बेसेबां टटेल एमाउन्ट बेसेबां नुनो मोनदों, बेहाय नुनो मोनबाय नोंथांमोना। दायो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामखांबायबा एप्लाइनि स्टेटासखौ नोंथांमोना बेहाय नायनो हानाय जायो आरोना। नोंथांमोननि स्टेटासखौ नोंथांमोना गाव गावनो चेक खालामनानैबो लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौनो फोरमायदोंमोन। नोंथांमोना जानो हागौ बुजिबाय निस्सय। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।